लोगोसे माने बिथाङा बै कलेजनि भाइस प्रिन्सिपाल आरो चिरां जिल्ला एबसुनिबो बारग' बोसोनगिरि कुमुद नार्जारी बिथां हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मिरु दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथां आरो मिरुनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि सामाचरन औवारी सार बिथां आरो गोबांबाव बाहागो लानो हानाय माहारि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन गुबुन गुबुन आलासि नोंथांमोन आंगोनिबो आंगो दिनैनि बे हाबाफारियाव बरायनो होननानै बरायजाफैनाय जोंनि अनजाथाव फरायसाफोर फरायसानि बिमा बिफा नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय सौफैनो हानाय फोरोंगुरु सार मेडाममोन आरो अनजाथाव गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसा फरायसुलि नोंथांमोन आरो मानगोनां गासै ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आरो बेयावनो बाहागो लानो हानाय जोंनि खौरां बिजोंनि मानगोनां खौरांगिरि नोंथांमोन बोथोरा जोबोद गरम बेखाय आङो गोलाव बाथ्रा बेबायदि बुंनो सानाखिसै दिनै गरमनि थाखायनो दिनै दुंग्लोबनायनि थाखायनो फरायसालिनि जि नर्मेल मोनसे क्लास टाइम बेखौ डिपार्टमेन्टआ बेखौ दिनै ल' एन्ड अर्डारा दिनै एसे सोलाय सोल' खालामनानै फुंसिननिफ्राय क्लासखौ खालामनानै होदों दा बेखौ जोङो बांद्राय जोङो इगनर खालामनानै बेखौ एरायनानै सोलिनाया थिग जानाय नङा मानो होनोबा बयबो मोनदांदों दिनैनि बे गरमखौ दा बेखायनो आङो समखौ नायनानै आरो बोथोरखौ नायनानै गुसुं बेबायदि आङो बिबुंथि होनो आङो थाग थियारि जादों देग्लायनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोजोनदों मानो होनोब्ला सारा आसामाव जेसेबां अनजिमानि आनजाद होदोंमोन गासै अनजिमाया उथ्रिसारजोबनो हायाखैब्लाबो गासै 84% फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों बिनिनो अनजिमाखौ नोंथांमोननो होग्रोनो लुबैदों गासै 16,597 फरायसाया माने आनजाद लिरदोंमोन बिनिनो 13,953 फरायसाया आनजादाव उथ्रिसार जानो हादों गासै 84% खालि थालांदों होनोब्ला 2,640 फरायसाया थालांदों माबा मोनसे खारननि थाखाय हयथ' नाम्बारखौ मोननायनि थाखाय गासै 2644 फरायसाफोरा फेल जादों दा बेवहाय फार्स्ट डिभिजनाव मोननो हादों गासै सारा आसामाव 3,510 फार्स्ट डिभिजनाव सेकेन्ड डिभिजनाव मोननो हादों 4,609 आरो थार्ड डिभिजनाव मोननो हादों 2,834 दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ एसे गोसो होनानै नोंथांमोननो आङो बुंनो लुबैदों आरो नोंथांमोनखौ आं गोसो होनानै खोनासंजानो लुबैदों जे दिनैनि बेबायदि बरायनाय हाबाफारि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जे होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय जागायदों आरो 2006 मायथाइयाव सारा आसामाव फार्स्ट डिभिजन जानायनि अनजिमा बेखौबो सानख'नानै दिहुनदों 2006 मायथाइयाव सारा आसामाव फार्स्ट डिभिजन जानायनि अनजिमाया गासै 66 जनल'मोन 66 ल'मोन 66 साल'मोन दिनैनि थारिखआवथ' मोनसे स्कुलावनो फार्स्ट डिभिजननि अनजिमाया 62 साजायोना जायाखै दा 2006आव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया सारा आसामाव 66 अनजिमाल'मोन आरो देग्लायनि अनजिमाया जाहैबाय जोंनाथ' गोबां बारायनो आं दहाय एसे सिगाङावनो बुंदों जे 3,510 फरायसाया फार्स्ट डिभिजन जादों दा बे बाथ्राखौनो लानानै जोङो गोजोनग्लायनाय मोनदों आरो ओरैबायदि गोजोनग्लायनाय मोनबावदों जे चिरां जिल्लानि मेट्रिक आनजादनि जिखिनि पास पार्सेन्टेज गासै 95% जे पास जादों बिनि गेजेराव फार्स्ट डिभिजना 681 जि जिल्लायाव फार्स्ट डिभिजन अनजिमाया मालाबा 100 जनल' जायो जि जिल्लायाव फार्स्ट डिभिजननि अनजिमाया मालाबा 150 जनल' जायो आरो 2014-15 बेखौ नायोब्ला आरो 2013 बेफोरखौ नायोबा मालाबा मा जायो 13 जन मालाबा मा जायो 20 जन 25 जन बेबायदिल' जायो दा दिनै देग्लायनि बेबायदि मोनसे रिजाल्ट मोजां जानायखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोजोनग्लायदों आरो चिरां जिल्लाया सबतके गाहायाव थायोमोन दिनै सबतके गोजौआव फैनायनि थाखाय मिरु एबसुनि जानानै आङो चिरां जिल्लानि
गासै देग्लायनि मेट्रिक पास जाग्रा फरायसाफोरनिसिम आङो कंग्रेचुलेसन आङो बावहरदों आरो जोंनि बिमा बिफा नोंथांमोननिसिमबो कंग्रेचुलेसन आङो बावहरदों फोरोंगिरि मानगोनां बिथांमोननिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरदों आरो चिरां जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै जायफोर सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय गोब्राब खामानि मावबाय माहारियारि आफादफोरा बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा आङो साबायखरजों लोगोसे आङो कंग्रेचुलेसन आङो बिथांमोननिसिम आङो बावदों। दा फैबाय थानाय समाव जिखिनि आनजाद होनो गोनां फरायसाफोर दङ बै फरायसाफोरखौ लानानै दिनै आरोबाव जों साखाफारा जानांगोन डिपार्टमेन्टआ साखाफारा जानांगोन जोंनि बिमा बिफाया साखाफारा जानांगोन आरो जायफोर आनजाद लिरगोन फरायसाफोर नोंथांमोना साखाफारा जानांगोन बेखिनि बाथ्राखौ आं गिबियावनो बुंग्रोबाय। दिनै जोंनि बेवहाय फरायजानो मोननाय जिखिनि फरायसाफोर नोंथांमोननिसिम जोंनि गिदिरथार मोनसे मिजिं थाबाय नोंथांमोननि जेनाखि मोजां मोजां नम्बर मोननानै दिनै सोरबा साइन्सआव एडमिसन लाबाय दिनै सोरबा आर्ट्सआव एडमिसन लाबाय दिनै सोरबा सोरबा कमार्सआव एडमिसन लाबाय दिनै नोंथांमोननि गेजेरनिफ्रायनो आरो नोंथांमोना फैगोन 5 बोसोरनि उनाव फैगोन 6 बोसोरनि उनाव फैगोन 7 बोसोरनि उनाव नोंथांमोनखौ जोङो डक्टर महरै जों नायनो लुबैदों नोंथांमोनखौ जोङो इन्जिनियार महरै जों नायनो लुबैदों नोंथांमोनखौ जोङो प्रफेसर महरै जों नायनो लुबैदों नोंथांमोनखौ जों उकिल महरै जों नायनो लुबैदों नोंथांमोनखौ जों दैदेनगिरि महरै नायनो लुबैदों। एसे सिगाङाव जोंनि नेर्सोननि सासे बिबानगिरिखौ आं मोनसे खामानि थिनदों आरो बिथाङा बे खामानिखौ मावदों। जोंनि चिरां जिल्लानि दिनैनि टप 10 मोननाय फरायसाफोरनि गुबै थांखिया मा गावनि जिउनि थांखिया मा बेवहाय जोङो मोनदों हादोरसा बर' बिथाङा डक्टर जागोन 5 बोसोरनि उनाव 4 बोसोरनि उनाव हायार सेकेन्डारिखौ बोसोरनै फरायसिगोन हायार सेकेन्डारि बोसोरनै फरायखांनायनि उनाव होनबा बेसेबां डक्टर फरायनो थाखाय जोंना डक्टरनि कर्सआ जिगमि बोसोरबामोन नामा डक्टरनि कर्सआ बोसोरबा होनबा 7 बोसोरनि उनाव जोङो हादोरसा बर' बिथांखौ जोङो डक्टर महरै जोङो मोनगोन अननानै खेबसे गसंनो थाखाय आं खावलायबाय ओरैनिथिंबो नायहर आखाइ खबनानै बरायनो थाखाय आङो खावलायदों 7 इयार्सनि उनाव हादोरसा बर' बिथांखौ जोङो डक्टर महरै जोङो मोनगोन आरो बिथाङा जोंनो गावखौ डक्टर महरै जानानै दिन्थिनांगौआ बिथांनि गिदिरथार बियो मोनसे कमिटमेन्ट नंगौना नङा दे जागोन दा बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय जिरायनो खावलायबाय। बिनि गोरोबथा मुसाहारिया दङ ना गोरोबथा मुसाहारि बिथांनि थांखिया इन्जिनियार नंगौना इन्जिनियार बिथांनि थांखिया इन्जिनियार हायार सेकेन्डारियाव बोसोरनै फरायखांनायनि उनाव बिथाङा जुदि इन्जिनियारिं एन्ट्रेन्स पास जानानै इन्जिनियार फरायहैयोब्ला इन्जिनियारिंनि कर्सआ बोसोरब्रै नङा होनबा जिगनि बोसोरब्रै होनबा 2+4 6 बोसोरनि उनाव जोङो गोरोबथा मुसाहारिखौ जोङो इन्जिनियार महरै जोङो मोननो लुबैयो होनो हागोन ना गावखौ इन्जिनियार महरै ओरैनो हेर खेबसे ओरैथिंबो आखाइ खबनानै फरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय बेस्ट अफ लाक थाबाय बेस्ट उइसेस थाबाय आरो बेबायदिनो जोंना मा होनदों सुशान्त जिदवारी बिथाङा सासे साइन्टिस्ट जानो लुबैदों आरो बिथांखौबो जोङो साइन्टिस्ट महरै मोनगोन समनि आंखालाव आङो गसं होनो लुबैयाखिसै। खोरोमदाव औवारी बिथाङा एर'नटिकेल इन्जिनियार बिथांखौबो जोङो एर'नटिकेल इन्जिनियार हिसाबै जों मोननो लुबैगोन आरो सिजौ मुसाहारि बिथांनि थांखिया डिफेन्सआव थांनायनि आरो नरेश्वर बसुमतारी बिथांनि थांखिया इन्जिनियार आरो थरायना इन्दिरा बसुमतारी बिथाङा सिभिल सार्भेन्ट जानो लुबैदों बिथाङा सिभिल सार्भेन्ट जानांगौनि थाखायथ' बोसोरबाल' नांसिगौ देग्लाय मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारियाव बोसोरनै फरायबाय डिग्रियाव बोसोरथाम फरायबाय बोसोरबानि उनावनो ग्रेजुवेट जाबाय ग्रेजुवेटनि उनावनो बिथाङा सासे सिभिल सार्भिस जानो थाखाय UPSC आनजाद इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन एग्जाम आरो मा होनदों APSC आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन बे आनजादखौ होनानै बोसोरबानि उनावबो बिथाङा DC जानो हागोन DSP जानो हागोन ADC जानो हानायनि आरो आसामनि बा भारतनि गिदिर माने बिफाननि माने अफिसार जानो हानायनि बिथाङाबो जेन माने जाफुङो बिनि थाखाय बेखौबो जोङो बरायबाय आरो जों आसा खालामबाय। थरायना रैसोमै बसुमतारी बिथांनि थांखियाबो डक्टर आरो कनक गयारी बिथांनि थांखिया प्रफेसार माने कलेजनि लेक्सारार बा नोङो मा होनदों इउनिभार्सिटिनि लेक्सारार आरो बेखौ जानो थाखाय नोङो हायार सेकेन्डारियाव बोसोरनै डिग्रियाव बोसोरथाम आरो मास्टार्सआव बोसोरनै
होनबा 7 इयार्सनि उनावनो नोङो सासे मा होनो प्रफेसार जानो हानाय एसिस्टेन्ट प्रफेसार जानो हानाय बेबायदि दा जोंनि फरायसाफोरनो बेबायदि थांखि दङ रिन्दाव मोसाहारि आरो लुकास दैमारि बिथांमोनखौ सोंस्लाबनो हानाय जायाखै आंनियाव डाटायाबो गैथ'वा जेन' जोंनि फरायसाफोरनि थांखिया बेबायदि बिराद गिदिर गिदिर थांखि आरो सोंनो मोननायमोनब्ला गुबुन गुबुन माने फार्स्ट डिभिजन जानाय जायफोर फरायजानो मोनाखै बिथांमोननिखौबो जों मिथिगौमोन आरो सोंनाय मोनब्ला सेकेन्ड डिभिजन जानाय फरायसाफोरनि थांखिखौबो जों मिथिगौमोन थार्ड डिभिजन जानाय फरायसाफोरनि थांखिखौबो जों मिथिगौमोन फेल जानाय फरायसाफोरनि थांखिखौबो जों मिथिगौमोन आरो क्लास 10 आरो 9 नि फरायसाफोरनि थांखिखौबो जों मिथिगौमोन नंगौना नङा दा बेखायनो आब्दुल कालामआ बुंदों जेब्लायबो गिदिर थांखि लानांगौ जाहैदों जेब्लायबो गिदिर सिमां नुनांगौनो जाय मानसिहा गिदिर थांखि थागोन बे थांखिखौ होसोनानै बे मानसिहा जिउआव जाफुंसारनाय मोनगोन होनना बुंदों आब्दुल कालामआ बुंदों फिसा थांखि लानो नाङानो माब्लाबाबो फिसा थांखि लानाया पाप जायो जेब्लायबो थांखिया गिदिर जानांगौ आरो जेब्लायबो थांखिया अख्रांखौ होसोनानै जानांगौ जाहैदों अख्रांखौ होसोनानै नों जुदि दावबायोब्ला अख्रांसिम मोनहैयाब्लाबो जोमैयाव नोङो बिरबायनो हागोन होननानै बेखौ आब्दुल कालामआ बुंदों दा बेखायनो जोंनि दिनै बरायजानो मोननाय फरायसाफोर नोंथांमोना जेखि फरायसालियावनो थाहैया मानो जेखि हस्टेलावनो थाहैया मानो जेखि कलेजावनो फराया मानो दिनैनि नैबे जौस्राङाव नोंथांमोनखौ जे बरायबाय गांसे आर'नाइ होनानै मान बावनायनि गेजेरजों टकेन अफ माखासे लाभ माने काइन्डसनि गेजेरजोंसो नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नैबे ममेन्टखौ नोंथांमोना जिउआव गोसोआव लानांगोन आनन्दराम बरुवायावनो थाहैया मानो पायनियारावनो थाहैया मानो क'क्राझार कलेजावनो थाहैया मानो बहाबा साइन्स कलेजावनो थाहैया मानो गुवाहाटीयावनो फरायहैया मानो दिनैनि नैबे ममेन्ट दिनैनि नैबे समखौ गोसोआव लानांगोन माबायदि गोसोआव लानांगोन आंखौ बरायदों आंनि थांखिखौ मिथिबाय बरायनायाव दैदेनगिरि बिबानगिरिफोरनि साखि दं बरायनायाव बिमा बिफाफोरनि साखि दं बरायनायाव माने जोंनि फरायसाफोरनि साखि दं बेखायनो आङो लामा सामा थास गेलेग्राबा जानाय नङा आङो ड्राग्स जाग्रा जाबा जानाय नङा सिखाव खावनानै आङो पुलिसजों हमजाबा जानाय नङा आङो बहाबा सिगारेट सोबग्रा जाबा जानाय नङा नैबे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लानांगोन उन्दै बैसोआव हाबा जाबा जानाय नङा बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव थानांगोन मानोना जों मिथिगौ जोंनि गेदेरफोरा मिथिगौ मेट्रिकखौ स्टार मोननाय डिस्टिंसन मोननाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोननाय फरायसाफोराबो 80-90% मोननाय फरायसाफोराबो गावनि बे जौखोन्दो बुरजा मोननायखौ बांद्राय दुगानाय लानानै हायार सेकेन्डारियाव फेल जानाय आरो ड्रप आउट जानाय आरो दिनै मा होनदों जेबो केरियार गैयै बेबायदि जानाय गोबां बेबायदि फरायसाफोर दं दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा जेन दावखोनाय फरायसाफ्रा माब्लाबाबो हायनो मोना दावखोलांबाय थानांगौ आरो दिनै एसे गाहाय नम्बर मोननायफोरा गोसोनि मोनसे बोलोखौ लानानै दावगालांनांगौ बे बाथ्राखौ आङो दिनै बुंदों आरो बेवहाय जायफोर दिनै फरायजानो मोनाखै गोसो बायनांगौनि बाथ्रा गैया जायफोर सेकेन्ड डिभिजन मोनदों जायफोर थार्ड डिभिजन मोनदों जायफोर माने फेल जादों नोंथांमोना गोसो बायनांगौनि बाथ्रा गैया मानो होनोबा दिनै मेट्रिकखौ थार्ड डिभिजन पास जानाय मानसिया इन्जिनियार जानाय दङ हायार सेकेन्डारि फेल जानाय सासे स्टुडेन्टआ दिनै IPS अफिसार जानाय दङ मनज कुमार शर्मानि आङो मोनसे गांसे लेखा अर्डार होदों साननैनि उनाव सफैगोन आङो इउटिउबाव नायबाय थादों मनज कुमार शर्मा नोंथांमोनाबो नाय मनज कुमार शर्माया सासे बिहारि मानसि बिथाङा हायार सेकेन्डारियाव फेल जादोंमोन फेल जानायनि थाखाय बिथांखौ मा होनदों लोगोफोरा इनसाल्ट खालामोमोन बिथांजों लोगो जायामोन आरो बिथाङा सेंग्रा समाव माने ओरैबायदि मोनसे आइसोलेटेड फिल खालामोमोन जाहैदों बेबायदि लोगोफोरजों लोगो जाजायियाव बेनि थाखाय बिथाङा गोसो होनानै फरायथाबनानै गोसो होनानै फरायनानै नाजानानै बिथाङा फार्स्ट एटेम्पआवनो UPSC आनजादखौ उथ्रिसार जानानै दिनै IPS अफिसार जानानै दङ दा बेबायदि गोबां माने थानो हागौ बेबायदि आरो मेट्रिक फेल जानाय फरायसाफ्रा दिनै कलेजनि लेक्सारार प्रफेसर मेट्रिक माने थार्ड डिभिजन जानाया दिनै ACS अफिसार जानाय बेबायदि गोबां दङ दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा दिनैनि खम नम्बर मोननायखौ लानानै गोसोखौ गाहाय खालामनानै लानो नाङा दुरबल खालामनानै लानो नाङा दिनै नोङो खम नाम्बार मोननायखौनो लानानै जुदि बांसिन नाजायोब्ला इयुनाव नोङो मोजां माने जाफुंसारनो हागोन बे बाथ्राखौहाय जोङो जेब्लायबो गोसोआव लानांगोन आङो बेवहाय आंनि लोगोनिनो सासे माने नामखौ लानो लुबैदों गाज्रि दामोन नोंथांमोना समनि आंखाल बेनि थाखाय आं एसे स्पिडआव बुंदों मानो होनबा बुंथिगिरि आलासि बिथांमोन दङ आरो बोथोरा बिराद गरम आं बासुगाव हायार सेकेन्डारियाव फरायोमोन जे बोसोराव जोङो मेट्रिकखौ फरिखा होदों
बै मेट्रिकखौ फरिखा होनाय टाइमाव आंनिनो सासे बिराद माने मोजां लोगो आंनि क्ल'ज फ्रेन्ड जों एखे बेन्चआव जिरायो एखे डेस्कआवनो जोङो जिरायो स्कुलाव फरायबाय थानाय समाव जों थांलाय फैलाय न'खरजोंबो जोंहा माने थांलाय फैलायनि मोनसे रिलेशनशिपा जाबाय बिथाङा मा जाबाय माने भुलैनो मेट्रिक आनजादाव एमआइएलनि एग्जामखौ बिथाङा जे डेटआव होफैनांगौ बेयाव होफैयाखिसै ससियेल साइन्स माने एग्जाम ओइदिनखालिसो बे एमआइएलनि एग्जामखौ होफैनो फैबाय दा उनावथ' बियो एग्जामखौ होनो मोनाखिसै दा बेनि थाखाय बिराद दुखु जाबाय जों बुंबाय बयबो बुजायबाय गोसोखौ हमथा जोंनि बेटसआव बेनो गोरोंसिन माने सासे स्टुडेन्टमोन बिनि उनाव गोसोखौ हमथानानै नेक्स्ट बियो माने आनजादखौ होफिनबाय नेक्स्ट आनजादखौ होफिनोबा मोजां नम्बर लानानै बियो पास जाबाय मोजां नम्बर लानानै पास जानानै बासुगाव हायार सेकेन्डारियावनो फरायबाय बासुगाव कलेजाव बिथाङा इंलिसखौ मेजर लानानै माने डिग्रीखौ पास खालामबाय बिनि उनाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव इंलिसखौ माने मेजर लानानै मास्टार्सखौ पास जाखांनायनि उनाव नेटबो पास जाबाय आरो हाइलाकान्दिनि मोनसे कलेजाव बिथाङा कलेजनि साख्रिनि इन्टारभिउ होनानै साख्रिबो मोनबाय आरो दा बिथाङा पकिरानि मोनसे कलेजाव माने गावनि साख्रिखौ लानानै फैबाय बिथाङा दिनै पिएइचडिआबो जोब्बाय बिथांनि मुङा डक्टर रनसायगोरा बसुमतारी आंनिनो लोगो मेट्रिकआव बिथाङा फेल जादों खनसे मेट्रिकआव बिथाङा फेल जादों नाथाय बे फेलखौनो लानानै जुदि बियो लाजिनानै थानायमोनब्ला दिनै बिथाङा इंलिस मेजरजों बियो मा होनदों मास्टार्सखौ खालामनो हानाय नङामोन पिएइचडिबो खालामनो हानाय नङामोन कलेजनि बियो एसिस्टेन्ट प्रफेसारबो जानो हानाय नङामोन बेबायदि गोबां दङ दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा फेल जानायखौ लानानै खुनु गोसो बायनो नाङा फेला माबा मोनसे खारननि थाखाय जायो सोरबा खम फरायनायनि थाखाय फेल जायो सोरबा न'खराव उसुख जानायनि थाखाय फेल जायो सोरबा गाव उसुख जानायनि थाखाय फेल जायो माबा मोनसे खारननि थाखाय फेल जायो दा बेखायनो फेल जानाय फरायसाफोरखौबो जोङो दिनै खनथुमफिननानै आं दिनै खावलायगोन चिरां जिल्ला एबसुखौ आरो चिरां जिल्लानि सिंनि दख'राफोरखौ इमिडियेटनो बिथांमोननि थाखाय मटिभेसन प्रग्राम बिथांमोननि थाखाय काउन्सिलिं प्रग्राम आरो बिथांमोननि थाखाय जोङो दिनै मादो प्रि कचिं होफिननायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो उथ्रिसार जाहोफिननांगौनि थाखाय आरो बिथांमोनखौ मरेल बुस्टिं होनांगौनि बिबाना जोंनि आरो बिमा बिफानि आरो फोरोंगिरिफोरनि बेनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंबाय दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो आवगायलांनांगोन शिबकेरिया मोनसे बाथ्रा बुंदों शिबकेरिया मोनसे बाथ्रा बुंदों आरो बेनि थाखायनो आं बेखौ रायखांनो लुबैदों जोंनि फरायसाफ्रा मानो फार्स्ट डिभिजन सोरबा मानो दिनै डिस्टिंक्सन मोनदों सोरबा मानो स्टार मोनदों सासे मानो थार्ड डिभिजन मोनदों शिबकेरिया बेखायनो बुंदों winners don't do different things they do things differently शिबकेरिया बुंदों देरहासार जाग्राफ्रा गुबुन खामानि मावानो बिसोर एखे खामानिखौनो बेलेग रोखोमै मावो बेलेग फर्मुलाजों बेलेग खायदाजों बेलेग कौशलजों बेलेग टेकनिकै खालामोनो एखे एमआइएलखौनो बर' एमआइएलखौनो एग्जाम लिरदों एखे डेटआव एखे प्रश्न सोरबाया मानो 100आव 100 मोनदों बर' एमआइएलखौ सोरबाया मानो 100आव 50ल' मोनदों 100आव 30ल' मोनदों सोरबाया मानो माने 20ल' मोनदों लेखायाथ' एखेमोन कुइसनाथ' एखेमोन एखे डेटआवनो आनजाद जादों अब्ला 100आव 100 मोनग्राया बांसिन फरायदों बांसिन माने नाजादों बिनि लिरनायनि माने स्टेन्डार्डआ एसे साबसिन जादों बिनि थाखाय बियो मा होनदों मोजां नम्बर मोनदों दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा सोरबा नम्बर मोननायखौनो लानानै मेलेमा बांसिन बेनाव बियो बांसिन ओरै हासिनो आंथ' बेबायदि हानाय नङा नैबे बाथ्राखौ लानानै माब्लाबाबो उन जानो नाङा शिबकेरियानि नैबे बाथ्राखौहाय लानानै जों आवगायनांगोन देरहासार जाग्राफ्रा मानो जायो मा खामानिखौ मावनानै जायो बै खामानिखौ जों मावनो सोलोंनांगोन आरो फेल जाग्राफ्रा मानि थाखाय फेल जायो बे खामानिखौ आङो मावा बे बाथ्राखौहाय जोंनि फरायसाफ्रा दानिफ्रायनो स्ट्रेटेजि जों बानायनांगोन दानिफ्रायनो जोङो स्ट्रेटेजि बानायनांगोन दानिफ्रायनो फर्मुला जोङो बानायनांगोन दानिफ्रायनो जोङो गोसो होनानै जोङो खालामनांगोन दिनै जोंनि फरायसाफ्रा बिसिम मोनफैनांगौनि थाखाय जोंनि बिमा बिफा नोंसोरनि बिमा बिफाफ्रा जोबोद खस्थ' खालामदों बे खस्थ'खौ जोङो गोसो होनानै जोङो जेब्लायबो लानांगोन दिनै जोङो नैबेहाय गरम समाव जोङो फांखा जोङो एसे मोनदों एसे गरम सैनांदों दिनै नैबे गरम समाव जोङो मिटिं खालामदों जोंनि फरायसाफ्रा बेवहाय दङ जोंनि फरायसाफोरखौ नैबेसिम मोनफैहोनांगौनि थाखायबो दिनै नोंसोरनि बिमा बिफा सोरनिबा बिमा बिफाया सान्दुं गोसायाव सोरनिबा बारियाव खामानि मावदों बहाबा लामा बानायनायाव अन्थाइ रोगादों सोरनिबा बिमा बिफाया बहाबा दैयाव ना फवासे फवानै नागिरहैदों सोरनिबा बिमा बिफाया बहाबा सोरनिबा साहा दखानाव माने साहा सुनायनि काप सुनायनि खामानि मावदों नैबाहाय जिरायनाय फरायसाफोरनि बिमा बिफाया आरो बहाबा मा होनदों अमा दाननानै फानदों बहाबा बन लायदों हादानाव हाग्रायाव दा बे बाथ्राखौ जोंनि फरायसाफोरा जेब्लायबो गोसोआव लानांगोन दिनै जोङो सानदों नैबाहाय बिराद गरम जोङो सैनांदों
जोङो सानदों नै भाई बिराद जोङो खस्थ' मोनबाय माला फोजोबो लेक्सारखौ माला फोजोबो माने मिटिंखौ नाथाय सोलोंथाइ लानाय समाव नाथाय फरायनाय समाव जों फरायनायनि मोजां बाथ्रा खोनासंनायनि गियान बुथुमनायनि थाखाय जोङो दिनै खस्थ' खालामनांगोन फरायसा समाव जों खस्थ' खालामोब्ला इयुनाव जोङो खस्थ' खालामनाय नङा दिनै जोङो लेखा फरायनानै गियान बुथुमनानै दिनै बेवहाय गोलोमनायनि गरमनि खस्थ' मोनदों बे खस्थ'खौ जुदि सह्य खालामनो हायोब्ला बोसोरबानि उनाव जोङो मिनि रंजा मोजां गावनि जिबनखौ न'खरखौ दैदेनलांनो हागोन आरो दिनै नैबे दिनैनि गरमखौनो हाया होननानै जुदि नोङो खारलांबायब्ला बोसोरबानि उनाव नोङो सान्दुं गोसासिनाव बिनि बांसिन अखायाव आरो बिनि बांसिन खस्थ' जोंनि फरायसाफ्रा हयथ' खालामनांनो हागौ दा बेखायनो खस्थ'खौ माला खालामनो फरायसा समाव फरायनायनि खस्थ' खालामनो ना देनां बैसो जायोबा संसार जानायनि खामला हाजिरा मावनानै रां थाइसे बुथुमनायनि थाखाय खस्थ' खालामनो अपसना मोननै बबेखौ लानो बबेखौ फाइनाल खालामनो बबेखौ डिसिसन लानो जोंनि फरायसाफ्रा बेखौ डिसाइड लानांगोन नोंनि खामानिखौ नों मावनांगोन नोंनि थांखिखौ नों लानांगोन दा बेखायनो जोंनि फरायसाफ्रा बे बाथ्राखौ जेब्लायबो गोसोआव लानांगोन दिनै सान्दुं गोसायाव बन लायदों दिनै सान्दुं गोसायाव नोङो ना फानहैदों ना फाननानै 200 मोनगोन दायो ना माने बन फाननानै 300 मोनगोन दायो हाजिरा मावनानै 200 मोनगोन नोङो दायो बिमा बिफाया दायो बेलासियाव बेबायदिनो न'खरखौ सालायबोबाय बेबायदिनो नोंसोरखौ मेट्रिक पास खालामबाय बेबायदिनो 9आव फोरोंगासिनो दङ बेबायदिनो 8आव फोरोंगासिनो दङ नोंथांमोननियाव सोंनो लुबैदों नोंसोरनि बिमा बिफाया माब्लाबा नोंसोरखौ बुंफेरदों नामा आंनि दिनैनि लोमजानाया बिराद बारा जादों आंनि गाराया बारा जाबाय आंनि उदै सानाया बारा जाबाय आंनि मेगन नुयिया बारा जाबाय आंनि दिनैनि हाजिरा मावनानै 300 थाखा मोननायखौ नोंसोरो दिनैनि मोनानि ओंखामखौ दाजासै आं दिनै डक्टरनाव लायनानै मुलि जानोसै थांनानै मुलि जानोसै नोंसोर ओंखाम दाजासै बेबायदि होनफेरदों नामा फरायसाफोर बेबायदि होनफेरदों होनफेराखै अब्ला बिमा बिफानि खस्थ'खौ जों मानो बुजिनो हाया बिमा बिफानि खामला मावनायखौ जों अब्ला जों मानो बुजिनो हाया बिमा बिफानि गारायखौ लोमजानायखौ जेब्ला जों मानो बुजिनो हाया अब्ला बुजिनो हानाय जाबाय मेट्रिक पास जानाय फरायसाया बुजिनो हानाय जाबाय क्लास 9नि फरायसाया बुजिनो हानाय जाबाय दिनै सासे उन्दै गथ'आबो अरखौ दाङोबा खामो होननानै मिथियो मिस्थिखौ नुयोबा जाजायो होननानै मिथियो बेखौ जायो नाथाय अरखौ खामो होननानै मिथिखानानै जुदि नों बे अरखौ दाङोबा नों खामजागोन दा बेखायनो डु एन्ड डु नट्स जोंनि फरायसाफ्रा बे बाथ्राखौहाय जेब्लायबो गोसोआव लानानै नोंनि सिगाङाव दोननानै जोङो बेखौ लानांगोन खालि फकास अन योर ड्रिम नोंनि माने सिमांनि सायाव नोङो फकास खालामनांगोन दा बेखिनि बाथ्राखौ बुंबाय गोबां बाथ्रा बुंनो लुबैयासै नेलसन मेन्डेलाया बुंदों मुलुगनि महरखौ सोलायहोनो थाखाय सोलोंथाइखौ गंसे हाथियार हिसाबै बाहायनो हायो आरो सोलोंथाइया ओरैबायदि गोहोगोरा हाथियार होनदों एजुकेशन इज द मोस्ट पावरफुल वेपन व्हिच यू कैन यूज टू चेंज द वर्ल्ड होनना बुंदों नेलसन मेन्डेला साउथ आफ्रिकानि बियो सासे बारग' आफादगिरि सोलोंथाइया ओरैबायदि गोहोगोरा हाथियार जायखौ बाहायनानै नोङो मुलुगनि महरखौनो सोलायहोनो हायो दिनै कम्पिउटार दङ दिनै इन्टारनेट दङ दिनै मा होनदों हान्था मेलानि सुजुग जादों दिनै मा होनदों मेडिकेल साइन्सआ नोङो डेभेलप जानानै जोंनि बेरामफोरखौ दिनै फाहामदों दिनै इन्जिनियारिंआ डेभेलप जानानै दिनै गारि मटर बायदि मैया कमिउनिकेसन दिनै जोङो मोनदों दिनै इभेन मा जादों दिनै बे सोलोंथाइया आर्टिफिशियेल अखाबो दिहुनबाय नोंथांमोना खोनाबाय जागोन दुबाइयाव नोङो दिनै मा होनदों अखायानो हायानो आर्टिफिशियेल जोमै बानायो अख्राङाव बे जोमै बानायनानै बे अखा हाहोयो आर्टिफिशियेल जोंनि बे अखा हानाय बायदि बेबायदि मुलुगा बेबायदि जौगाबाय सोलोंथाइनि बोरजों सोलोंथाइनि खाबुजों आरो दिनै इन्टारनेट आरो ओरैबायदि जुगा ओरैबायदि दावगाबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स दिनै फैबाय दिनै नों मा होनदों बिनिफ्राय बैसिम थांनाङा वाटार होनबानो दै फैगोन आपेल होनबानो माने जाग्रा आपेला फैगोन सालायनो थिनबानो गारिया गावनो माने खारगोन टिभिया नोङो अन जादों होनबानो अन जागोन नों रिमटबो सेरनांनाय नङा नोंनि भइसखौ रिकगनाइज खालामनानै नोंनि रावखौ माने सिनायनानै दिनै मा होनदों गंसे गारिया गावनो खारगोन आदारा नोंनि खाथियावनो फैगोन सियारा नोंनि खाथिसिम फैगोन बेबायदि जाबाय दिनै नोङो 4 लाखनि बारा लाइमोनफोरा दिनै मा होनदों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स मोनसे डेभेलप जानायनि उनाव जबलेस जानो थांगासिनो दङ जुगा बेबायदि दावखोदों बेबायदि दावखोनाय समाव जोंबो बर' हारिखौ लानानै
साखाफारा जानो थाखाय जोंबो खावलायदों। दा बेखायनो एबसुआ जोंनि फरायसाफोरखौ मटिभेसन, केरियार काउन्सिलिं, सोलोंथाइनि हाबाफारि जोङो बेखौनो जोङो खालामबाय थानो गोनां जादों। जौगानायजों जौगालांफानो हायाब्ला, दावगानायजों दावगालांफानो हायाब्ला, जौगानायजों जौगालांफानो थाखाय नोङो जों जुदि नारखोआब्ला बेवहाय आरो जानाय नङा। आरो बे जौगानाय देशाव नोङो जुदि खारफायाब्ला रिच बिकाम रिचार, पुअर बिकाम पुअर आरो होनना बुंदों। दावगानाया दावगाबाय थागोननो आरो हायनाया हायलांबाय थागोननो, नाथाय जोङो हायहोनो हाया जोंनि हारिखौ, जोंनि समाजखौ। दा बेखायनो जोंनि दिनैनि इयुना, दिनैनि क्लास 10नि फरायसा, जोंनि इयुना दिनैनि मेट्रिक पास जानाय फरायसा, जोंनो डक्टर नांगोन, जोंनो इन्जिनियार नांगोन। सोरखौ लानानै जोङो बानायगोन? आइखौबो हाबफिनला, आफाखौबो हाबफिनला, आदाखौबो हाबफिनला, सोरखौबाबो हाबफिनला इन्जिनियार खालामफिननो थाखाय। दा बेखायनो जोंनि स्टुडेन्टफोरखौसो खालामनांगोन। आरो स्टुडेन्टफोरनि गोहोखौनो लानानै दिनै मा होनदों? मेडिकेल साइन्स। स्टुडेन्टफोरनि माने गोहोखौनो बाहायनानै दिनै निउक्लियार बम्ब, स्टुडेन्टनि गोहोखौनो बाहायनानै दिनै मबाइल टेक्न'लजि बायदि मैया। मैयानि स्टुडेन्टआ दिनै इन्जिनियार जायामोनब्ला दिनै मबाइल थाया। मैयानि स्टुडेन्टआ दिनै डक्टर जायामोनब्ला दिनै माने मा होनदों? मेलेरियानि ट्रिटमेन्ट जाया। मैयानि स्टुडेन्टआ दिनै डक्टर जायामोनबा पेरासिटामल मुलि ओंखारा। मैयानि माने स्टुडेन्टआ इन्जिनियार जायामोनबा बेबायदि गारि घोड़ा जाया, बेबायदि कारेन्टबो ओंखारा, बेबायदि फांखाबो गैया, बेबायदि माइक्र'फनबो जाया। दा बेखायनो मैयानि स्टुडेन्टआसो दिनै इन्जिनियार, मैयानि स्टुडेन्टआसो दिनै डक्टर, मैयानि स्टुडेन्टआसो दिनैनि साइन्टिस्ट। दा बेखायनो दिनैनि स्टुडेन्टआ गाबोननि इन्जिनियार, गाबोननि डक्टर, गाबोननि साइन्टिस्ट। बेखिनि बाथ्राखौ आङो बुंबाय। जोंनि फरायसाफोरा बर' मिडियाम फरायसा होननानै दुरबल साननाय बेखौथ' माब्लाबाबो लानो नाङा। बे बिथिङै बांद्राय आं बुंनो लुबैयाखै। मानो होनबा जोंहा एग्जाम्पल नोंथांमोननि खाथियावनो दङ डक्टर जोंसार ब्रह्म, बिथांखौ जों लानानै फैदों। बिथाङा सासे जाफुंसार जिगमि दङ, बिथाङाबो सासे बर' मिडियामनिनो। दिनै बिथांमोना माबायदि इंलिस रायलायो। आरो नोंथांमोननि टेंगुवार ओनसोलनिनो देग्लायसो माने MBBS आव एडमिसन लादों जुरिना बसुमतारी। दाखालि जोङो बरायनो लेंहरदों, बिबुंथि होनो लेंहरदों। UN एकाडेमि खातानिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानानै मेट्रिक पास जानानै बिथाङा दिनै मा होनदों? हायार सेकेन्डारि पास जाखांनानै दिनै MBBS फरायहैबाय। दा दिनै बेखायनो बर' मिडियामजों जाया होननाय बाथ्रा बेखौ जोङो गोजानाव दोननांसिगौ। बर' मिडियामजों DCबो जानानै दिन्थिबाय, SS अफिसारबो दंसै, बर' मिडियामजों BDOबो जाबाय, बर' मिडियामजों कलेजनि प्रफेसारबो दंसै, बर' मिडियामजों डक्टर इन्जिनियारबो जाबाय। दा बेखायनो बै हाइजिरानि जोंनि फरायसाफोरा गावखौ माब्लाबाबो उन साननो नाङा। इंलिस मिडियामजोंनो जुदि गासिबो जाजोबोबा, जागायजेननायनिफ्राय जोंनि ओनसोलाव जेसेबां इंलिस फरायदों, बै इंलिस फरायग्राफोरनि डक्टरनि अनजिमाया बेसेबां, बै इंलिस फरायग्राफोरनि इन्जिनियारनि अनजिमाया बेसेबां? हाजार हाजार डक्टर, हाजार हाजार इन्जिनियार ओंखारनांसिगौमोन ना? नंगौना नङा? ओंखाराखै। मानो ओंखाराखै? मिडियामा बेवहाय खुनु माने मेटार नङा, मिडियामनि जेंना नङा बियो। इंलिस मिडियाम फरायनानैनो सोरबाया गोसो होनानै फरायदोंबा डक्टर जानो हादों, जों मानियो। आरो इंलिस मिडियाम फरायनानै गोसो होनानै फरायिया दिनै मेट्रिक फेलबो जानानै दं। आरो बर' मिडियाम फरायनानै गोसो होनानै फरायग्रा डक्टर दं, इन्जिनियार दं। आरो बर' मिडियाम फरायनानै गोसो होनानै फरायिया मेट्रिक फेल जानानै दं। फारागा बेसो। बेथ' लेंगुवेजसोना, बेथ' भाषासोना। भाषाखौ रोंनो थाखाय नोङो फरायनाङा, भाषाखौ रोंनो थाखाय जोङो दिनै मा होनदों? जेबो खालामनाङा। दिनै नोंथांमोननि खाथियाव आङो नै मानगोनां दिनेश ब्रह्म, बिथांखौ नोंथांमोन एसे बिदिन्थि होनो लुबैदों। दिनेश ब्रह्म बर' मिडियामजों फरायनाय, बिथाङा MA पास, बिथाङा BEd पास, आरो बिथाङा एबसुनि दा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि। बिथांनि न'आ उदालगुरियाव, उदालगुरिनि भकतपारायाव बिथांनि न'आ। भाषा रोंनो थाखाय जुदि मिडियाम फरायनांगौब्ला बेवहाय जों जेसेबां माने दङ, असमिया भाषाखौ बिथांजों समान फ्लुएन्सि आरो स्विटनेस रायलायग्रा गैया होनबाबो भुल जानाय नङा। असमिया भाषाखौ बिथाङा जेरैबायदि रायलायो, रायलायनो रोंदों, बिनि थाखाय बिथाङा असमिया मिडियाम फरायनांदों नामा? बिथाङा असमिया मिडियाम फरायनाङाखै। असमिया मिडियाम फरायनाङाखै बिथाङा, असमिया मिडियाम फरायनाङाखै। आरो इंलिसखौबो ओरैबायदि रायलायग्रा दङ, बर' मिडियाम फरायनानै फैनाय गथ'फोर, बिसोरो दिनै मा होनदों? इंलिसखौ फ्लुएन्टलि रायलायो। दिनै हिन्दीनि खोथा, दादगारियाव थां, नोंथांमोननि सान्थिपुराव थां, बिजनेस कमार्सियेल जायगा दादगारिया। गंगार भाषाबो रोंगौ दादगारिनि बर'फोरा, नेपालि भाषाबो रोंगौ दादगारिनि बर'फोरा, सान्थिपुरनियाबो। बिदि होननानै गंगार मिडियाम फरायनांगौ नामा बिसोरो? बिदि होननानै नेपालि मिडियाम फरायनांगौ नामा बिसोरो? फरायनाङाखै।
होनबालाय इंलिस भाषाखौ रायज्लायनो रोंनांगौनि थाखाय इंलिस मिडियाम फरायनांगौ नामा? नो, बेबायदि नङा। बियो जोंनि गोसोनिसो साननाय। दा बेखायनो दाखालि कृष्ण गपाल बसुमतारी बिथाङा बे बिथिङै गोबाङैनो एसे मोजाङै बुंदों। बे